हेल' लोगोफोर माबोरै दङ गासैबो मोजाङैनो दङ ना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ होनना जोंनि रिमि जिमि चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ आरोबाव खनसे बरायनानै लाफिनबावबाय दायो जोङो बेल फिथाइ खानो थांनो नागिरदों जोङो मानो खानो नागिरदों नोंथांमोना जोबजासे लांबाय थादों होनबानो मिथिगोन आखिने नों नुखादों जानांगौ दहायनो आबो नोंखौबो इउटिउबाव हरसिगोन जितेनजों नुदों बैखौबो सासेखौबो बायना नुदों सासेखौबो फैदो खर' खालामलायगोन सान्दुंखाय लादों हा सान्दुंखाय खालामदों लामायाबो हेब्रेना ब्रेथार नै बिथिंसो थांनांगौ माइ बारिथिं ओइ आलि ओइ रावदान्देया होद हायख्रादों आंनाव नै थ' मोजां नै बिथिंसो थांनांगौ आलिनो ओरै आव फैदो आंखौबो खिथादै सान्दुं गोसालै आलि गालियाबो गाग्राव मोनग्राथार बेसां गोजान नायलाय नै दुब्लिथिंसो आरो खस्थ'सो लामाथिं फैनोसै होननानै बुंदों आयु जों बेजों थांनो हाला एसां खस्थ' खालामनानै थांखाबायमोन थाबायदो मेंबाय मेन लामाजों थांसै दायो दै गोंजाखायनो बारनो हायासै लामाया दायो जों मेन लामाजोंसो थांसै दुब्लिजोंथ' थांनो हायासै ओरैनो टाइम लस जाबाय जोंहा बिथिं दुब्लिथिं थांलाय फैलाय खालामनानै मेंसोबायबो नै मेन लामाया बेजों थांसै नै दायो टार्निं गिदिंसै बेल फिथाइ लायनो नै थांगासिनो जोङो जि गरमसो जाबाय दहायलाय थान्दासोमोन दायो मायदि गरम जाखोथाय सानाब्ला ओंखारबोबाय आरो दायो थां ओइलाय बेल दंफाङा बेखौनो जि गोजान फैनांगौ जाबाय जोङो मोनबाय नै बेल फिथाइया खानोसै जोङो बेखौनो खानोसै आंथ' मोनाखाया नाथ' गैलिया बे गोरलैया दे आयु बेल बिफाङा मा एसेबां गोजौ फिथाइयाबो गोराथार सिरिबाबो सिरिया माथो गोदनायानो बिराद रुइस्रो जोबलायलायखायबायमोन आंहा ओमफ्राय बे बेल फिथाइया गोरलैयासो जायो दे गोराया जाया गोरलैयावनो खानानै बनायनानै लानांगौ आरो जाबाय दां ने नै मोनबाय जि खस्थ'जों खानानैसो मोनबाय जों बेखौ मानो लांफैदों मिथिगौ ना लोगोफोर बेखौ जोङो साहा बनायगोन बियो उदैनि थाखाय बिराद मोजां लोगोफोर नोंसोरबो बनायनानै लों दे जों बेखौ माबायदि बनायगोन खिथालांबाय थागोन बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दे दाना बेखौ जोङो सुनानै लाग्रोनोसै
ना लाग्रोनोसै नै ओमफ्राय बिदि फिसा फिसा हानोसै आरो बेखौ गोसोनि गावबागाव गोसोनि हानो हायो माबायदि हानो दायो जोङो बेखौ फोराननोसै सान्दुङाव रानजासे रानखांबाथाय आरो बनायनो हासिगोन आरो खाथियाव लानोसै नै जि मोजां रानखाबाय सिगाङावथ' बियो फोराननि सिगां गोमो कालारनिमोन नालाय ओमफ्राय दायो रानखांनायनि उनाव जारोमरोम गोजा कालार जाबाय आरो दायो बनायनोसै जों साहा दायो नै दैखौ जाननानै लाग्रोबाय सिनि होनानै लाखाबाय दायो जोङो नै बेल फिथाइनि फोराननायखौ होबाय बेखौ होबा माबा साहा बिलाइ नाङा साहा बिलाइखौ होनाङा मोनसे बोथार नै नुबायना कालारा जि मोजां जाखायो लोंनोबो गोथावथार बनायना लोंनो हागोन